दै सानसेखौ सारना सारासैथो गेजेरावनो दं दाबो जेराव दोन्दों बेयावनो दं गोराखासो जेरैबाबो थैनाय मानसिया बारा टाइम गैयालै इभेन्टआव थांना जोंना इभेन्टआव थाङो होमबा जोंबो थांगोन इभेन्टआव सोरांलोङा सोरो मानसिफ्रा हाला दुनगोरने दावराव गैला मेनलास गोदान होनाखै नायनो गोजाम खोनासंलायखो गोदान होनबाय बिदि सावख'खोन दे होनलाय सानसुमालै सानसुमा बोरै फैसा लायग्रा दाबो मोजां मानसि नुलायबाय इभेन्टआव थांबाय जोंहा बिसोर इनिसबाय बेला आं गोदान होनलायसिगोन थांना इभेन्ट माने मोजाङै मेदानाव ओंखारलाङो आरो बिसोरो बिथांमोनाबो सालायलांदोंमोन बिथांमोननि जिउ आत्माया गोजौआव आलो गोजोनै थाथोंसै गासैबो बे फारसे नागारथार आधाल' सैना बेखौ सोमावना हौवाखौ रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनि मुंदांखानि फैफिला बिरहोनायाव